सबाय ओंख्रिया जा गोथाव जाखादों। सबाय गोरलै मेनदे मेनदे। सबाय एवदों नै आं लोगोफोर। सबायजों साम'जों जागोन दाहाय संनानै। बेनिफ्राय नै बिथिंजायहाय ओंखाम संगासिनो दं आं नै। संग्रायाव खांना दोनबाय आं नै। दसे फेन लानानै होनोसै, ओमफ्राय दाहाय गुसु जाबाथाय संनोसै आङो। दाना संहरनोसै नै लोगोफोर। साम'खौ सुखांनानै लाबाय, बेनिफ्राय नैबेयावहाय सबाय रुखाबाय नै। बेनिफ्राय नैबेयावहाय साम'खौ एवफ्रामहरनोसै। नै सबाया गोदौबाय आंना, सबाय संनाया। ओमफ्राय नै साम'आबो जासिगोन, साम' एवफ्रामनाया। जाबाय नै लोगोफोर आंना ओंख्रि संनाया, सबाय साम' ओंख्रि संनाया। मा हाबसोलाबायखो? साम' सबाय गोथाव, जा गोथाव नुखाबाय नै। आलु एवनाय, आलु गथा। ओंखाम जानोसै नै लोगोफोर। दाना ओंखाम खुरनानै लालायबाय जोङो रानिजों आंजों ओंखाम जानोसैलाय। साम' ओंख्रिजों, बेनिफ्राय माबा मुला खाजि, बेनिफ्राय बिलाहि हानाय, पियास जानोसै। ओमफ्राय जानो इखौसो इखौ है इना पियासखौसो जानो नागिरो मामिया। जा आलु एवनायबो। रानिया इथिंजायसो जानांगौमोनहाय। रानि नोङो इथिंजाय जाफै। नै ओरैजाय जाफै। ओमफ्राय सोलायनोसै जायगाखौ। गोथाव जाबाय। संख्रि जाबाय थाङा दे मा ओंखामखौ जा। साम' सोमसै आं दाना। साम' फिसा सिङाव हाबलायलायदों। फार्स्टआवनो गवासै, जाथ्रायावनो गवासै माथो। जाथ्रायावनो गवासै लोगोफोर साम' जानाया आंना। गैलाहाय, बेबो गबावासै। आंनि साम' दाननाया एबार जागोन ना जायाखै मिथिला। मोनजादों दासो। गोथावथार मामि। गोथाव साम'आ। बिदिबा आं लाफानाय नङा, अकल बेखौल' जाबा लाफाया आङो। ओंखाम जा, ओंखामखौबो जा दे। आं दसेनो जा ओंखामखौ। सबाय ओंख्रिया जा गोथाव जाखादों। सबाय गोरलै मेनदे मेनदे। जादो जाबाय। संख्रिखौ बारा जाबाय। जादो दे।
Kamu tadi mah. Ya, belum ya. Rania dan gak usah dengan ini, Pep. Ini kan mana yang kamu barat aja. Kamu barat ke? Ini saya kamu mana? Mama. Các con chén này nữa. Ăn từ sạc có cái bể bát. Bột ya. Được không? Để ra nhiều được không? Được không? Dạ. Bột ya. Bột ya này. Được không? Tasty. Yummy, yummy. Anh đấy. Không khí bắt đầu bạn. Không được. Không được chả. Sama sedih. Sama sedih. Nhà khát cho làm sao? Mình nốt cái nào? Makan enggak? Enggak. Yes. Mana biasa hidung mami? Alu ah? Alu ah? Alu ke? Saya babu kurisi sama. Namanya? Saya tahu. Makan enggak? Enggak. Hạt. Ini ở lại đúng cái này nè. Đâu ạ? Nó số hạt vậy. Cắt được đúng không? Ini plastiknya kecil deh kan? Oke dulu jangan. Kau benar? Kau benar tarik mana? Mana sebenarnya? Ini kau dulu aja. Nanti kami tahu. Tahu ada berat kami. Kalau tak, angkat semar bani. Dua. Ada mana? Mau bawa silakan di sini deh. Mas ada. Coba tak. Enggak. Gede-gede kesenang kok. Bener nggak? Enggak. Enggak nak. Sama aku suka. Enggak. Enggak. Gila. Nang tak.
आलु एवनाया बिदि गोथाव आलु गथा गथा आलु देसि ओंखाम लायबावनोसै आं एसे ओंखामा गैला दा गोथाव जाथारदों बेनिखायनो माने ओंखाम लायबावनोसै आं एसे बादासो मा जाबाय आंनो होगोन ना होआ है आं बोबाय एसे आं बावखै दा है बै मोनजायाखै आं हरसि माथोबावगोन नोंना माथो गावजानायल' गस्ला बोखोनाया दे माबोरै गलांबाय थाखो नोंनालाय साम'आल' फैबाय थानो नागिरदोंसो साम'खौ इमान बुरजा जानो हालाना जादों ओंखामा गोजान दानो आं दौनि दानो हाला इयो दहाय जानायखौ खोस्लियासो मोखांनांसै है दल' थादों इमान गिदिर दैखौ लोंबाय थासै आं गेलासाव लाफाङासैना दिनै मगंखौसो लानोसै होननानै जाबाय दे गेलेनोसो नागिरदों जों दैखौ दामबाय थायो नामा दैखौ दामनोसो नागिरदों दानिया दाउखौ खनसे होनाखै साम'सो हाबना दंहाय साम' हाबना दं इयाव गबाय आलु गवाखै Kerja. Nanti sini yang ke. Kerja. Tidak ada. Sama itu biji kita. Nanti isip sab bisa aku tahu dah. Mudung. Mami. Ini kita kayak nak. Angkat lagi. Apa? Tolong tak? Kamu baik sana ya bermangga. Mau salah dengan mana lah? Tidak. Nắm đây cái đâu rồi. Kamu zakan sebang dana nih sama kau za sebab kenang. Kamu zakan berapa? Sama za batai neng kamu zakan ni. Sama tak boleh. Sama sudah nang kamu sendiri.
लाजोबो नोंसोरनो बिदिखौ yang biasa sih nih सबाय बिजों माखासे थालाय बेयाव जि गोथाव जादों सबाय बिजों सुरु बिसानसेया जा गोथाव जाथारबाय जाखांबाय लोगोफोर जा गोथाव थेब्रे जाबाय एकदमबारे साम'जों जा गोथाव जाखाबाय साम'आथ' थेर दंबावो सारायावबो दंबावो मोननै खुरैयावबो मेरला दङ बे जाबाय बयबो जादों जा बिराद जाखादों दिनै जा बुरजाखामोन साम'आबो आंबो बिराद जाबाय बेनिफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बेनिफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामनाय गैयाबा साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना भिडिअखौबो लाइक खालामदो शेयार खालामनानै होदो अननानै बाय बाय